गिबियावनो बर' हारिनि सोमावसारनायजों जोनोम मोनफानाय 2018 मायथाइनि 15 सेप्तेम्बर खालाराव जोनोम मोननाय बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि थामथि जोनोम सानखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। बड'लेण्ड बुब्लियाव सामलायगिरि आरो खौरांगिरि बिथांमोना रांखावरि फैनायनि जेबो लामा गैयाब्लाबो बर' हारिनि थाखाय बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ राजखान्थि रांखान्थि बर' हारिनि जेंना जेंसि सुखु दुखुनि खौरां होगासिनो दङ। बेखायनो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो मोजाङै सामलायलांनो हाथों बेखौनो आङो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि आरो आथिखाल बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा हिसाबै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनायजों आरो हामलायनाय बावहरबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।